आंनि कसुगाव समस्तियाव एक्जिस्टिं MLA हिसाबै इलेक्सन गेलेनायनि जे पलिसि स्ट्रेटेजि जेखौ जों खालामदोंमोन बेनि गेजेरजों देरहासार जानायनि मोनसे एक्सपिरियेन्स हिसाबै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायगोन बे कमप्लिटलि इलेक्शनियारिं मोनसे पलिसि एन्ड स्ट्रेटेजि आरो डिप्ल'मेसिमोन बियो। सार नोंथाङा सासे एक्जिस्टिं MLA का हिसाबैब्लाबो कसुगाव बियाबनिफ्राय मोजां भट मार्जिन लानानै देरहाबोबाय बेनि आन्दोआव मा दं होननानै सानो? राजनितियाव बायदिसिना रोखोमनि माखासे आदब खायदा कौशल बाहायनानै टाइम टु टाइम खामानि मावनायनि सिन्था सरसा लानानै लिडारफ्रा डिसिसन लानो गोनां जायो। जों मिथिगौ जे एबार BPFनो रायजो राजाफ्रा भट होगोन आरो थांनाय UPPL जाय सरकार दङमोन 5 बोसोराव बे सरकारखौ रायजो राजाफ्रा जिहेतु गावसोरनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनहा नाखस खालामखाबाय। बे गासैबो बाथ्राफोरखौ जोङो क्लियारै मिथिगौमोन आरो बेनि थाखायनो जोङो एबार जेरैखि जाया पिपुल्स मेन्डेटखौ जोंनि BPFनि फारसे जेरैखि जाया लाबोनांगौनि थागिदायाव आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे थांनाय समफ्राव खोमानानै लानाय समस्तिफोर दं। बेफोर समस्तिफोरखौ जोङो रिकभार खालामनानै जोंनि आखायाव लाबोफिननांगौनि थांखिजों जोङो जोंनि माखासे हेभिवेट केन्डिडेटफोरखौ समस्तिफ्राव जोङो बादायनो थाखाय बिथांमोनखौ थिसननाय जादों। बेनि गेजेराव एक्जिस्टिं MLAफोरबो दं आरो बे माखासे जोंनि एक्स MLAफोरबो दङ। एक्जिस्टिं MLA हिसाबै कसुगाव 2 नं समस्तियाव आं सासे आरो जोंनि रौता समस्तियाव एक्जिस्टिं MLA जोंहा सरन बर' बिथाङाबो दङमोन। बाखि एक्स MLA हिसाबै भैरबकुन्द'आव जोंनि बारग' मन्त्रि बिथां रिहन दैमारिया दारायदों आरो सासेबाव जोंहा एक्स MLA दंमोन इमानुएल मुसाहारि बिथाङा दरंगाजुलि समस्तियाव दारायदोंमोन। जोंनि गासैबो उद्देश्यआ बेनोमोन, पार्टिनि सिद्धान्तआ बेनोमोन जे जोंनि आखायाव गैयै बेफोर समस्तिफोरखौ जेरैखिजाया जोंनि आखायाव लाबोफिननाय आरो बेवहाय जोङो अलमस्ट साक्सेसबो जानो हादों। मोनसेल' समस्तियाव जोङो जेननो गोनां जादों दरंगाजुलियाव। बाखि कसुगाव जे समस्तिया थांनाय 10 बोसोर गुबुननि आखायाव दंमोन, सिगां 2015निफ्राय 20 सिमाव अना बर' सुरक्षा समितिनि आखायाव दंमोन बनमालि राभा होननाय सासे MCLA आरो बिनि उनाव 2020निफ्राय 2025 सिमहालागै UPPLनि उकिल मुसाहारिनि आखायाव दङमोन। 10 बोसोर बे समस्तिया BPFनि आखायाव गैलामोन आरो बेखौ रिकभार खालामनो थाखायनो आङो जिहेतु बाव समस्तिनि सासे MLA हिसाबै रायजो राजाफोरनि खाथियाव हाबनानै दं, रायजो राजाफोरजों गोथौ सोमोन्दो लाखिनानै जौगाखांनायनि खामानि बावहाय मावगासिनो दं। रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय उसुबिदा सुबिदा अभाब अभिजग गासैखौबो आङो नायगासिनो दङ। बे हिसाबै पाब्लिकजों खाथि सोमोन्दो थानाय सासे एक्जिस्टिं बे जायगानि MLA हिसाबै रायजो राजाफ्रा आंनि पक्षे यथेस्ट' बिसास आरो फोथायनाया दंमोन हिसाबै एबारनि बिसायख'थियाव आंखौ स्टेन्ड खालामहोयोबा कसुगाव समस्तिखौ जों गोरलैयैनो रिकभार खालामनो हागोन। बे जोंहा मोनसे गोथौ फोथायनाया दंमोन जेजों जों बे नैबे बिसायख'थियाव दा बेखौ नुनो मोनदों। जुदि आं बाव स्टेन्ड खालामामोनब्ला गुबुनखौ स्टेन्ड होनाय जायोमोनब्ला हयथ' बेवहाय माखासे कुइसन थागौमोन जे देरहानाया एथ' इजि नंगौना नङामोन, बे मोनसे कुइसन थागोन। थिग बेबायदिनो दिनै जोङो सरन बर' बिथांनि दारैहाय रौताखौ जोङो निलुत दैमारिनि आखाइनिफ्राय जों रिकभार खालामनो हादों, BPFनि आखायाव लाबोबाय। बेनि उनाव रौता मा होनो भैरबकुन्द समस्ति रेहन दैमारि जोंनि एक्स मिनिस्टार बिथाङा देरहाबोदों, जेरावनाखि BTCनि डिपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारियानो स्वयं दङमोन। दा जोङो नायोबा बेवहाय जों बिजिरनानै नायोबा जोंनि स्ट्रेटेजिया एखेबारे कारेक्ट मोनसे स्ट्रेटेजिमोन, इलेक्शनारिं मोनसे पलिसि स्ट्रेटेजि आरो जोंनि मोनसे डिप्ल'मेसिमोन बियो। आरो बे जोंनि पलिसि स्ट्रेटेजि डिप्ल'मेसियाव जोङो साक्सेस जानो हादों आरो बेनो जोंनि BPF दलनि दिनै मोनसे देरगाथाव मोनसे बाथ्रा। दिनै जोंनि आखायाव बेफोर समस्तिफ्रा फैबाय, रायजो राजाफ्रा बेवहाय दिनै BPFजों जड़ित जाफिनबाय आरो रायजोफोरनि खाथियाव जोंनि BPF दला थांफिननो हाबाय। समस्तिखौ जोंनि दखलाव लाबोनो हानाया
जोंनि मोनसे टारगेटमोन आरो बे टारगेटखौ लानानै जोङो जुजिदों बे जुजिनायाव रायजोफ्रा जोंखौ मदद खालामदों हेफाजाब खालामदों बेखायनो बेफोर समस्तिफोरनि जोङो भटार रायजो राजाफोरखौ धन्यबाद होनांगोन आंनि कसुगाव समस्तियाव एक्जिस्टिं MLA हिसाबै इलेक्सन गेलेनायनि जे पलिसि स्ट्रेटेजि जेखौ जों खालामदोंमोन बेनि गेजेरजों देरहासार जानायनि मोनसे एक्सपिरियेन्स हिसाबै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायगोन बे कमप्लिटलि इलेक्सनियारिं मोनसे पलिसि एन्ड स्ट्रेटेजि आरो डिप्ल'मेसिमोन बियो नोंथाङा दिनै MCLA महरै देरहाबाय खाथियाव बिधान सभा बिसायख'थिया फैगासिनो दं इयुनाव नोंथाङा MLA महरै गेलेफिननायनि मिजिं दङ नामा बा हानजाया खाबु होयोब्ला गेलेफिनगोन नामा बे गासैबो दलनि हाइकामान्डनि सायाव सोनारगोन हाइकामान्डआ जोंखौ स्टिं MLAब्लाबो जिहेतु केन्डिडेट हिसाबै बे कसुगाव समस्ति रौता समस्ति बेरगाव भैरबकुन्द समस्तियाव जिहेतु फाइट खालामनो थाखाय स्टेन्ड खालामहोदों आरो बेवहाय हाइकामान्डहा एक्सट्रा मोनसे पलिसि स्ट्रेटेजि दङ जोंखौ लानानै बेनि थाखाय समाव बिथांमोनहा हयथ' बे पलिसि स्ट्रेटेजिजों जोंनि हाइकामान्डआ जेखौनोखि डिक्लारेसन होगोन बा जेखौ मावनो बिथाङा फोसावगोन बेवहाय नोंथांमोनहा मिथिगोन आङो बेवहाय दिनै आंनो बाव गेलेहैफिनगोन बा आंनो केन्डिडेट हिसाबै नेक्स्ट MLA इलेक्सनाव स्टेन्ड जागोन बे खोथाखौ आं दाबि खालामनानै बुंनानै लानाया बे पार्टिनि डिसिप्लिननि माने बायहेरायाव थांगोन गतिके बेखौ बुंनायनि आंहा अथरिटि गैया आरो बेखौ आं बुंनायबो नङा गतिके दलनि जे डिसिसन जागोन बे डिसिसनखौ आं वेट खालामनानै थागोन नेनानै थागोन आरो दलनि डिसिसनखौनो मानिनानैबो लागोन